अनजालिखौ दाउसिन दाउला जिब जुनार मिथिंगा बयहाबो दंखायो जुलि संसारा जोनोमनि बेनो आखुथायखा संसारनि बेनो नेम खान्थिखा खुगा दानांथों रावनिबो नोजोर दानांथों आंनि अनजालिखौ आंनि अनजालिखौ
गुवार फोथार जोंनि हानजा हानजा दावबो बिरो दावसिन फालो मेथाइ खनो फालो फालो बिरथिं बिरथिं सम थानायावनो फै फैदो फै लोगोफोर ज' ज' जाजाय मावनो दांनो सम जाबाय लोगोफोर सावननि फोथार जोंनि दैजों आबुं जाबाय सिफुं सुदों हालेवदों हालुवा ज' ज' जाजाय हानजा हानजा सोमस्रि लाइस्रि ना गुरदों रंजा खुसि मिनि मिनि जंखायलायदों एदावलायदों ज' ज' जाजाय हानजा हानजा फोथार गोमसार होदों फोथार जोंनि दैजों आबुं जाबाय बोहैदों फोथार साग्लोबना